खुलुमबाय नै लोगोफोर बिदिबा जोंहाबो बैसागु बोथोरनि नामाव खनसे स्राय नुजाफैलायबाय रंजालि बैसागु बोथोरनि जोंनिफ्राय गेदेरफोरनिसिम जोंनि खुलुमनाय आरो उन्दैफोरनिसिम जोंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय थाबाय लोगोसे आरो रंजालि बैसागु बोथोरनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय बावहरनाय थाबाय आरो जायफोरा जोंनि भिडिअखौ नायनो मोजां मोना बिथांमोननिसिमबो जोंनिफ्राय हेपि बैसागु आरो नोंथांमोननि अननाय नोंथांमोननि सापर्टजों जोङो बेबायदिनो भिडिअखौ लाबोबाय थानो नाजागोन जेसेबां हानायमानि जाबाबो जायाबाबो बेफोरबायदिनो जोंबो लाबोबाय थागोन आरोना लोगोफोर जोंनि नायगिरि लोगोफोर नोंथांमोना दा जेरैबायदि जोंखौ सापर्ट खालामदों जों मिजिंथियो नोंथांमोना जोंखौ बेबायदिनो सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै बिदिबा नै लोगोफोर रागा जोंलायनाय बोराबलायनाय दुखु दाहा हांमा हांसा दावराव दावसि एना एनि बेफोरखौ स्राब दोनथ'नानै फै जों बयबो दसे स्राय रंजादिनि लोगोफोर आरो बोसोराव खेबसेल' फैनायखौ जों मानो ओरैनो हगारनो दोननाय दे अब्ला जों बयबो खनसे स्राय जयैनो बुंदिनि र' लोगोफोर आरो मोनसे खोथामोन माने आरोना जोंनि भिडिअ नायगिरिफोर दिनै नोंथांमोना खिन्थाहरनाय नोंथांमोना माने जोंनि भिडिअखौ बबे जायगानिफ्राय नायो आरोना जोंबो एसे मिन्थिनो लुबैदों दि जोंनि भिडिअआ बबे जायगासिम सौहैदों आरोना ओमफ्रायथ' जोङो चिरांनिफ्रायसो दे लोगोफोर दिनै अब्ला नोंथांमोनाबो कमेन्ट खालामनानै खिन्थाहरनाय जोंबो माने मिथिनो लुबैदों आरोना दे आरो होमबा लोगोफोर बैसागुनि नामाव खेबसे स्राय खिन्थाहरलायदो आरोथ' जोंनि भिडिअ नायगिरिफोरनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय जोंनिफ्राय नै लोगोफोर भिडिअआवसो गाज्रि जानो हागौ आंबो नाथाय रियेलाव नङा दे बेखायनो आंखौबो गाज्रि मोननो नाङा माखौबा डायलगाबो नायनाय दे आरो माया जेबो नङा दे माथो जानो आरोना आरोथ' जायफोरनिया आराम मोनलायनाय दङ स्राय मोनलायथारथोंसै नैसो बिदि जुरि बेखौ आंसो लागोन माने आंसो लाखागोन ओमफ्रायथ' आंसो लानो नागिरखादोंमोन माथो बेखौ आंसो नुनानै फसायग्रोखादों लाबो दे आंनिसो बियो नोंहा दस्राखौ लानो हाया नामाब्रा माया मेरला दख'ना माथो आं बेखौनो फसायखाबायबालाय सोरां बेखौनो लाखागोन ना आङो ओमफ्राय हाथायाव फैनाया बिदि जाबाय आरोना दख'ना गांसेखौनो सोलायबाय थानो दे आरो माया नोंनो जुदि फसायथारबायबालाय लादो आरो बेखौनो आरो बेबायदि गोदान बोसोराव बेबायदि नांलायनानै आङो गोसोखौ गाज्रि खालामनो गोसो गैया नै बाजै दख'नाखौ बेनोनो हरदो आं गुबुनखौ नायनोसै साननानै लाबानो जाबाय आरोना माया बैसागुनि मुङाव नोंनो होनाय जाबाय आङो आयौ माया मा जाबावगोन दिनैनिजों मा होनबावनो आंलाय नोंखौलाय आंनि फिसायखौबो सियो आं जेखौ फसन्द माने बेखौनो फसायो आरोना नोङो मोनथिला दे आरो बबेबा जोनोमाव सुथुर दंमोन खोमालै नों आंजों आरो सोरांखौ मालाय माथो बुंनो आरोथ' दिनै रासिफोरानो थिग नंखाबावासैलै आंनिया दे आरो माथो खालामबावनो ओमफ्रायथ' जुरि मायाबो जों ओंखारनायखायसो ओंखारफालायलायो नामा दे आरो बेखौबो माथो होननो इमि दोनै माथो होनबावनो ओंथ' आरो लैना माने बे न'आव थानो थाखाय मा खालामखायो नङा होमबा मानसियानो औ नाथाय जेसेबांखि कसिस खालामा मानो गाज्रियालाय बहाथो मोजां जानो हानो दे आरो इमि खालामनो हो मा खालामो ओरैबाबोथ' आइ आफामोनाबोथ' मिथिखायो नङा होमबा आरोथ' नोंखायसो दिनै जुरि नङाबाथ' गुबुनफोर बायदिबा बायग्लिजोबसिगौमोन लोरबां जानानै दिनै आरोथ' नैबे जुरिया एसेबांबो लोरबां नङा इमि जे दसेनो बायग्लिनानै माने बेबायदि लोरबां जानानै थाबाय थानो आरोना ओमफ्रायथ' दैलै इमि बैसागु बोथोरफ्रावनो बेफोरबायदिखौनो रायलायबाय थायो नामालै जोंहा जेखौ नागिरनो फैदों बेफोरखौनो नागिरनोसै आरोलै ना माथो होनो आयै दाउखौआबो नायनाय मासे मोजां गाबखायो बेफोरबायदि जायगायाव फैबाना आरो लोगोसे बेफोरबायदि दाउ गाबनायखौ खोनायोबा गोसोआनो गोजोनल' मोनखायो दिनै औ आरो जायगायाबो सिरि ना मोजां नाङोथ' आरो ओमफ्रायथ' जोंहा मा नागिरनानै लाखोथाय दायो न'आवसो सानैनोसै न'
ओरैनो आयाथ' न'आव नागिरलाबायनोसो थिनबायमोन एसे एनैबाबो जायो होननानै नाथाय जोंहाबो ओरैनो बेरायथावथाव फैबाय आरोलै ना आरोथ' मोनथिबायना इनि नोंजों थाबानो गोसोफोरानो एसे मोजां मोनखायो आंना जेसेबांखि टेनसन थाया मानो दे आरो आंनि बेस्टि नालायथ' नोङो औ आरोथ' आं बेबायदिनो थाबाय थाखागोन माथो नोंजों आरोथ' नोंखौ हारसिं माब्लाबाबो खालामखाया आङो बेस अब्लालाय माथो आरोथ' बे पापिसनि हिनजाव फैनानैसो बे सोराङा लाबोनानैसो बेफोरबायदि दावराव दावसि जादों जोंनि न'आव नङाबाथ' बेसेबांबा सान्थिमोन नङा होमबा जुदि आरो दायो बेसेबांबा खुसि जागौमोन जोंहा न'आ बैसागु बोथोरजों लोगोसे गोदान बोसोरजों लोगोसे दे ना इनि बेफोरखौ बाद होदो ना मानोथो सानबाय थानो ओमफ्राय मानो टेनसन लाबाय थानो आरोथ' मोनथिबायना इनि बे मायाखौ साननानै बेफोरबायदि टेनसन लाबाय थानो हाबा बेसो देरहागोन मानो होनबा बेसो टेनसन होबाय नालाय आरो जों टेनसन लाबा नङा होनबा बेखायनो उल्था बेखौसो टेनसन होनो हानांगौ जोङो मिथिबाय अब्लासो दा जागोन आरो आंखौनो नायना बे थानानैबो आं गावखौनो गाव इमानबो दुरबल थायाना गावखौनो गाव बेसेबांबा फ्रि लाखिनो नाजायो आङो हानायमानि आरोना औ नंगौथ' जुदि आरो नंमारगौ नों थारैनो बिराद माबा आरोना गोसोआ गोरा नोंनिया माथो जुरिनि गोसोखौ सोरबा सिफायनो हागोन न' औ नाथाय मोनसे भुलाथ' आंजोंबो जादों मोनसे गोरोन्थिया सोरांखौ ट्रास्ट खालामनानै आरोना गावनि साननानैसो ट्रास्ट खालामदोंमोन दिनै नाथाय बेबो बेफोरबायदिसो ओंखारबाय मानसियानो आंथ' जुरि सोराङा एथबां बिदि गोसोनि होननानै सानथाराखैमोन आंबो मालायनि गोसोखौथ' जों मोनदां हायाना इनि बिदिनो जायो आरोलै गासिनिबो गोसोआथ' एखे जानो हायाना बिदिनो थायो देदु मैगं नागिरनो फैनाया बिदि रायलायबाय थाबा बोरै जानांगौ जोंहालाय गोखा गोखै नागिरनोसै आरोलै हाननाय माने बुथुमनोसै मा हायो आरोथ' नों मिन्थिखाया होनबा जों सानैजों थाबाय होनबाथाय समानो माबोरै थाङो मिन्थिखायाना आंथ' इनि आरो जों जाबाय गोदोनिफ्रायनो बेफोरबायदि लोगो नालाय माथो बे आरो गोदान बोसोरफ्रावलाय गोसोफोरा खुला था फ्रि था आरो माइन्डफोरखौ फ्रेश खालाम नङा होनबा माइन्डफोरखौ फ्रि खालामबासो अब्लासो मोजाङै थानो हागोन दा साला जिउफोरावलाय बेफोरबायदि प्रब्लेमफोरालाय फैबाय थाखायो नङा होनबा मोनसेनि उनाव मोनसे थेवबो बेफोरखौ सानबाय थानानै गावखौनो गाव एकदम टेनसन होबाय थानानै लाब गैया नङा होनबा आरोथ' इसोराबो जोंखौ आनजादसो नायो मिन्थिबायना बबेबा समाव जोङो बिदिनो जेननानै थायो बबेबा समाव जोङो बिदिनो देरहायो नङा होनबा आंथ' जुरि जिउखौलाय माथो बुंबावनो आरोथ' दानो दं दानो गैयाबावसो होमबालाय बै फारसेथिंजाय नागिरहैनोसैलाय जायगा दाबसेयावनो थाबाय थाबा मा जानो दे थ'दो होमबालाय मा सानथारदों आंखौलाय आंखौ रोङा सानदों नै फैलायबाय माइयाबो नागिरनो गोखा गोखै आरोना आंबो रोंगौ एसे आरो नागिरनायालाय माथो गोरा खामानि जायखिजाया बिलाइफोर जाबानो जायो नङा होनबा मैगं जाबानो जाबाय जाजाबानो जाबाय आरोथ' बा जुरि इनि नोंसोरथ' खम दुगा नङा होनबा सानैजों लोगोखाय सानैजोंनो थांग्रोलायथारदों माखौबा गावसोरखौनो बिहामजो मोजां साननानै लायो बिसोरो नंग्रांबाया माथोसै नोंसोरनिफ्राय साबसिन बिहामजो जानानै देखायगोन आङो मिन्थिबायना आरोथ' नोंसोरनिफ्राय थाजा मैगंखौनो नागिरनानै लांबावगोनसो आङो एकदम फ्रेस मैगंखौनो लांखागोन नङा होनबा आङो ओमफ्रायनिथ' आङो बेफोरबायदि खाफेराखैबोलै गोखा गोखैफोरखौ आरोना अब्लाबो एसे ट्राइ नायनोसै खानाय लुवालाय माथो जानोरा जायखौ बेखौ थिखोना लांबानो जागोन बियो ओमफ्रायथ' मैगं खाफेराखैलै आङो दा सिनायगोन ना सिनायासो जाखोबा आङो माबायदिखौबा जायो माबायदिखौबा गोखा गोखै होनोलै आंथ' मोनथियाबो ना अब्लाबो दिनै आं नागिरनानै लांथारखागोन दे आरो माया सुरु खालामदोलाय गोखा गोखै खानो आरोना आरोथ' सोराङाबो मिथिबा खम मोजां मोनलायलायगोन बियो नङा होनबा रावखौबो नांलायालै आंबो हारसिंनो हाखाजोबो गासैबो मिथिबाय जुरि आरो इनि आंखौबो जेरावबो फेजेननो हाया नोंसोरो मिथिबाय ना
हाबाब हा बेदराबो एसे रानस्रोयैनो मोदोमलायथारबाय माथो खम गोथाव जासिगोन नङा होनबा गोखा गोखैजों खम गोथाव जासिगोन नङा होनबा एमि आइजों जुरि आइजोंबो गोखा गोखैसो नागिरनो थांदों आंथ' न'फोरावनो नागिरनो थिनखाबायमोन बारियावनो गावसोरसो बहा नागिरहैखोबा दे आरो दा गावसोर सानैजों फैया बे आं बेदरखौल' एसे माबा खालामनानै दोनखानोसै आरोथ' बे पापि सुनिया थांफाबावदोंसो बेबो डिस्टार्बसो खालामैयाथ' बेलाय मा रोंगौसि दा नायनोसै आरो मा लाबोयो बेयो जेरावबो बाहागो सेफोर खालामनो नागिरो बे हिन्जावाबाथाय आरोथ' एसेबां रायजायो एसेबां बुंजायो थेवबो न'आव थांफिननो गोसो गैया आरोना बियो दस्रा बायदिबाथ' बेफोरबायदि बुंजाबा बेफोरबायदि माबा खालामजायोबा थैस्रागसिगौसोमोनदां बेना गैया लाजिनायबो गैया गिनायबो गैया माबायदि हिन्जाव जाखोसै आंथ' सानलायलाङो बहा लोगो मोनो होमबा बेफोरबायदि हिन्जावखौनो रागाफ्रासो थिखिनियाव दावखोखायो आं बे सासे मानसिनि महरखौ नुबाथाय आरो जों दोना हान्सेयावबो बे आबायाबो सासे नङा होनबा जबरदस्ति मा हिसाबै दोनबाय थाखो बियो र'हाय बांद्राय देखायनांगौबा माब्लाबा माबा मोनसे राहा लानांसिगोनसो बेलेग राहानो दे आरो जेखियानो जादोला लाबाय आंबो आरोथ' माखौ लाबावनो दिनै आङो लानायाथ' लाखाबायानोमोन आरो मायबाफोर मोनबावगोनदां मोजाङै नायलांबावनोसै आङो लामाथिं जुरि आरो इमिमोननिफ्रायबो मोजांसिनखौनो लानानै थांखागोन आङो नोंसोरना नागिरनो रोङा मिथिबायना दे आरो लानानै थांनोसै आङो आरोथ' र' बिसोरनिफ्रायबो एसे सिगां सहैनांगौलै आङो नै ओमफ्राय मा मैगंखौ लाखोबा मिथिया लाङासै आङो साला जायखिया लाबानो जाया नङा होमबा मिसलखा नालाय बेफोरबायदि खाफेरबायाखैबोलै आङो नङाबाथ' दाबो जेबो नङा खाखाबाय माथो आंलाय एबारथ' आइयाबो मोजां मोनखालायगोन बियो जेन'बा आं लांबाय नालाय दे आरो बेफोरबायदिनो मोजां बिहामजोनि लिस्टाव गोग्लैबाय खोमा इनि लानायाथ' जोंनाबो जासिगोन नामाथाय माथो ग्लामानो लाखाबाय आंथ' राजुरि लानायालाय जासिगोनानो खोमा औ बेनोथ' आरो थांसै नामाथाय न'आव ना मा होनो दे आरो जोंहाथ' मोननाय खिनिखौ लाखाजोब्बाय न' अब्लालाय माथो एबार गोथाव जाहैनोसै न' बेदरजों होखावैनोसै ओमफ्राय नों बावखुंग्रियाव थांला आरो हाजोआव माने बर' साजानायजों थांनो नागिरदोंमोन आरोना थ'दोना जुरि ज' थांदिनि जोंहा आरोथ' गोसोफ्राबो एसे मोजांसिन मोनगोन खोमा नांथ'ला दे इमि आं थांबाय थाथ'ला नामा नोंनो थांना फैदो दे आं दाना बेफोरबायदियाव बेरायनोनो एसेबो गोसोखौनो जाला मिथिबायना साननायाथ' सानदोंमोन थांनोथ' नाथाय आरो दा गोसोफोरानो जालालै थांनोनो औ बेखायनोथ' नोंखौ लिंदोंमोन आङो गोसोफोरा मोजां मोनिखायनोथ' बेयाव थांबा एसेबाबोथ' मोजां मोनगौमोन ना दे आरो इमि नांथ'ला दे नोंसोरनो स्राय थांनानै फैदो आं माब्लाबा उनाव थांसै आरोलै सोराङा बेफोरबायदि खालामामोनबालाय स्राय थांना फैनो हागौमोन लायो ना माथो होनो पापि मानसिसो बियो मिथिबायना जुरि आरो हिन्जाव गोदानालाय मा गोनांथिमोन देनाय नोंसोर सानैजों बेबि एडप्टबोथ' खालामनो हायोमोन ना नाथाय सोराङालाय बहा बेफोरबायदि साननो रोंनो न' दाबो जेबो नंला दे इमि जानानै थांनाय जाथायखौथ' नों आरो आं मारैथो सोलायनो हाबावनो सानसेबाबो गावसोरनो बुजिफिनगोन देनाय इमि जों बुंलायनाङा आरोथ' गसायानो नाहरखायो माथो बेनिखायनो आं जेबो मोनला दानिया आरोथ' मिथिबायना इमि गसायाथ' आंनो मोनसे बिराद मोजां गिफ्टबो हरबावदोंसो गिफ्ट माने जुरि जेबो नङाथ' इमि दे आरो रायलायनायफोरा बांद्राय जाथारबाय थुद' थांसै नङाबा दा साखन्दाफोर ओंखारबा जुदि नों दङ ना आंखौ साखन्दाजों बासायनो थाखाय दे जाम्बि दे थुदोल' ओमफ्राय इमि बे माइया मा
मैगं लानो फैलाय दा जानो आरो ओमफ्राय नागिरनो रोंगौफा बियो जानो मिथिलाथ' आरो दाना जामला मानलाखौनो लांनानै आइजों रायजाखागोनसो माथो बेलाय रायजायै रायजाया गावसो दंसै आरो गावसो फैखादोंमोन नालाय गोसो जानानै माथो जों खालामनायखौ नुबाय नालाय गोसोआथ' जाखासिगोन नङा होमबा जेसेबांखि नाजाबाय थादों बियो नाथाय बहाथो साक्सेसफुल जानो बेलाय दे ओमफ्राय आंनो मेथाइ लाबोदे खिन्थु आं थाङाबाबो मा गोथाव मोनखायो मेथाइफोर जानो मिन्थिबायना बे आरो अमा सावनाय लानानै फैनोसै ना माथो नोंलाय सोलियोलै आंनोलाय गासिबो सोलिजोबखायो माथो बरिया जाखागोन आङो नुबाय ना मादार इन्डिया आंखौ रोङा सानदोंमोन नोङो आरे बा इनि आरो जुलियाबो सफैबावाखैसो माथो माने आंसो सफैग्रोबावदों आरो ना नै एबार मादार इन्डिया नोंलाय दाना बहा रागा जोंनो हाबावनो नोंलाय माने आं इमान मोजां मैगं बुथुमनानै लाबोलायदों गोखा गोखै न' एसे गाबज्रिना नायनोसै र' आरो दे आरो माया बिसोर सानै मोजां बिहामजो गैयियावनो एसेफोर माबाफोर कमेन्ट्स मोनो खोमा बिखुनजोनिफ्राय एबारथ' आइयाबो सानलायसिगोन आरोना माने एसेबां मोजां खम टाइमावनो आं बेफोरबायदि मैगं बुथुमना लाबोनो हाबाय दे आरो माया नायनोसै र' आयै मा जानायखो आयै माने नों नुवाखै नामा दाथ' मोनाबो नङा सानावनो बेफोरबायदि सोंबाय नोङो मानोथो नुजाफैलायखो आंनि सेरावलाय आरे आयै मा खेबसेबो माने मोजां रायलायनो हाया आरो नोंजों नोंजों मोजां रायलायनो आङो नों बायदि मानसिजों मोजां रायलायनो आयै दाथ' बैसागु गोदान बोसोरावनो माने रागा जोंलायनायफोरखौ दसेबाबो दोनथ'दों आयै मानोथो इमान रागा जोंलायबाय थानो ओमफ्रायथ' दालायथो गोखा गोखै नागिरनो थांदोंमोन न' आयै माथो जाखो ओमफ्रायलाय नायना आयै जुरिजों आरो इनिजों दासिमबो सफैबावाखैसो ओमफ्रायो आंथ' आरो गासैबो नागिरनानै लाबोजोबबावबाय दिनै गोखाबो गोखैबो आरोना नाङाहाय जोंफोरनो नोंनि गोखा गोखै नागिरनायखौ जाग्रांबाया नोंनि मैगं नागिरनायखौ आयै आं इमान मोजां मोजां लाबोदों ओमफ्राय इसोरबाबोथ' नायनायदों आयै नंगौलै आयै आं माने आंनो खानानै लाबोदों आरोना नागिरनानैबाबो लानानै फैदों आङो माने बिदिनो हाग्रा माने नागिरहैबावदोंसो आङो जायखि नोंनि हाग्रायाव नागिर जायखि नोंनि बहा नागिर जोंफोरनो नाङा बुंखाबायना आङो मानो बिदि दिनै आयै आं इमान मोजां लाबोनायखौनो आरो एथ'बां माने इमान फ्रेस मैगं लानानै फैदों आङो दिनै बेफोरखौ जाबाथ' ना आयै माबा हेल्थफोराबो बिराद हेल्दी थागोन दिनै माने देहाफोराबो एकदम बेमार आजार जानाय नङा दिनै आयै बेफोरखौ जाबा आच्छा माने इमान मोजां लानानै फैमारदों आरोना नोङो औथ' आयै माने इनि आरो जुरिमोनाबो बेफोरबायदि नागिरनानै लाबोनो हाबावनायसो नङा दिनै नै हिन्जाव बांद्राय रागा फोजोंबाय थाना आंखौ आंनि मेगन नोजोरनिफ्राय गोख्रै गोजान जा आयै आंनि मेगनखौ नायागौ माने आं नोंनि मेगननि नोजोरनिफ्राय गोजान जाया नै नाया आं नोंनि मैगं खानायखौ मिथिबायना नोंनो संनानै जा नोंनो नाय आरो नों बाराबा नोंनि फिसायनो देखायथां हो आयै माने नोंनोसो देखायग्रोखागोन आङो आच्छा देनाय बोरो माबायदि मोजां मैगं लाबोदों बियो नायनो आंबो माथो दासो जादों दा आयै दिनै बेलायथो आयै आं लाबोनाय मैगंफोरा नायदो बिराद मोजां खाना आं एकदम बासि लाना फैखादों दिनै बोरो माबायदि मैगं बासिना लाबोदों बियो हाबाब ओइ बेनो नोंनि मैगं लानानै फैनाया बासिनो 100% बेनो आयै मिथिबायना आरो सोर जानांगौ बेफोरखौ हो सोर जानो माने आयै जोंनो जागोन आरोना नोंनि बेफोरबायदि खानायखौ जों जानांगौ हो मानोबा आयै जाजाया ना माथो आं इमान मोजां लानानै फैदोंमोन माथो आरो इमान थाजा इमान फ्रेस मानो मोजां जायाखै जाखो आयै हाबाब बबे ग्रहनिफ्राय फैनाय नोङो हो फैनायालाय आयै बे गलानिफ्राय फैदोंमोन आरोना बे बुहुमनिफ्रायनो मोनथिया गारा मैगं खानो थांग्रानो बियो दाना लाबोदों मोजां मैगं बेनो मोजां मैगङा नोंना
माथो बुंखाथारदोंमोन आङो रोङाबा जेबो दा खालामनानै हो नोंखौ सोर बारस' बेफोरबायदि खामानिखौ माबानो थिनो मावला मावनो थिनो माथो जालायखोब्रा आयै मा जाखो नायनाय सोरां आंखौनो आइया रायबायसो माबा आंनि मान मोजां गोखा गोखै नागिरनो थांदोंमोन दिनै आरो नागिरल' मा आंथ' लानानैबो फैखादोंमोन दसे आच्छा बिदिसो आरोना औलै सोरां आंनि मान मोजां लानानै फैखादोंमोन माथो थाजा मैगंखौनो ओमफ्राय आइया माबा रायबायसो आंखौ आयौ आंनि सिगाङावनो आंनि फिसालानो एरना होनो सानखो ना माखो नोंलाय हो नुबायना सोरां आंखौ एरनासो होदों होनबावबाय आंनि मान मोजां खामानि मावनो सानबाबो गाज्रिल' सानो आंखौ ओमफ्राय मैगं नागिरना लाबोनाया माथो जाखो ओमफ्राय हो आरोथ' थाजा मैगं खाबालाय जाबानो जाबायना आयै जानायावलाय माथो जानो आंथ'रा सोरां बिनसो बेफोरबायदि मैगंखौ जायोबा बेमार आजारबो सोमजिनाय नङा दिनै आच्छा मैगंखौ थाजा लाबो माथो नङा होमबा हा बेखौ मानो बुङा जाजानाय मैगं ना जाजायै मैगं आरो बुंनो फैदों मैगं मोजां लानानै फैदों नोङो माने आयै जेन'बा माथो प्रब्लेम जाखायो माने नोंना हिनजाव मोजाङा आरोना बिनाव सोङा माने मैगंनि जायगायाव मानो हाग्रा लाबोनाय बियो मा होनखो मैगंनि जायगायाव हाग्रा औ हाग्रा नङाबा माथो बिलाय आं मा हाग्राखौसो लाबो मारदों ना मायो बे मा बिलाय हो दुब्रि हाग्रा मायबा मायबि हाग्रा हो बेफोरो मैगं जाबाय सोर जागोन बेफोरखौ जों जागोन नामा बेफोरबायदिखौ हो नोंहा नोंनि फिसायनो संना होबानो जाबाय मिथिबाय आयै जायखि हाग्रायानो जाया मानो जि जाबाय आरो नाथाय सोराङाथ' आंखौ इमान मोजां मोनखायो नालाय जागोन दे आरो बियो संबाबो सोराङा हाग्राबाबो जानो हागोन दे आंखौ मोजां मोननायनि नामाव आरोना आयौ नुबायना आबा सोरां हो बेफोरबायदि नोंना हिनजाव मोजाङा नोंनो हाग्रामानि संनानै जाहोनो नागिरदों हो आरो बे हाग्राफोरखौ जानांगौ जोङो हो ओमफ्राय माया नोंबोलाय माथो नागिरलाबायनांगौ जाखो देनाय रोङाबा लायनांगौमोन ना आंथ' मा गाज्रि खालामखो दिनै सोरां आंथ' मोजांखौनो खालामनो नागिरदोंमोन दिनै इमान मोजां मैगंसो नागिरनो थांदोंमोन आङो नाथाय आं मिथियानोबा दिनै हाग्रा ना मायो जायखिजाया लाना फैबाय आरोलै लगाय मोन्देर मैगं नालाय बास जाबाय दे नायनो हाला आं बाराखौबा नोंनि बे हाग्राया लां आरो बै मोसौफोरनो हैलाबाय था बोरमाफोरनो आरो नङाबा आबा सोरां जाबानो जाबाय नोंनि हिनजाव संनाय हाग्रा मैगंखौ दे आरो जाबाय दे आयै माथो खनसे रोङिखौलाय जेबो नङाना मोजां दे आबा सोरां हो सानैबो थां आंनि नोजोरनिफ्राय गोजानाव थां नोंसोर सानैनि महरखौ नुबा मिथिबायना रागासो जोंसिजोबो आंनिया खर'फ्रासो गरम जाजोबो मिथिबायना थिखिनियाव दावखोखायो जाबाय दे आयै बांद्रायथारदे नोंहाबो